जे हाग्रामा महिलारि सारा जेखौ बुङो बेखौनो मावो हाग्रामा महिलारि सारा खम खोथा बुङो बांसिन खामानि मावो UPPL नानो आरोबाव साथाम साब्रैसो MCLA साननैसोनि उनाव बिथांमोना जइन जानो थांगासिनो दङ आरो दिनैनि तारिखाव UPPL खालामनानै माल' दङ बिथांमोनाथ' रायजोनो जेबो होनो हाला गोलोआ रेडिखा जों एनि टाइम गाबोन इलेक्सन जाबाबो जोंहा 15थायाव 15था देरहानायनि NDA हिसाबै जा बिनि प्रिपारेसना जाखाजोब्बाय BTCआव दा खुनु बिरोधी दल गैला BPFआ मिनि खुसि बारग'लांगोन जोङो रायजो राजाफोरनि खामानि मावना होदों BTCआव दा BPFआ बयनिफ्राय स्ट्रंगेस्ट पलिटिकल पार्टी आरो जोंनि दैदेनगिरिफोरा ओंखायनो 24/7 जोङो रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो दङ UPPLआथ' जेबो फेक्टर नङा UPPL नानो आरोबाव साथाम साब्रैसो MCLA साननैसोनि उनाव बिथांमोना जइन जानो थांगासिनो दङ जोङो अके होनबानो गाबोन समफोरनो साथाम साब्रै MCLA जोंनि राजखान्थि हान्जायाव बिथांमोना फैनो नागिरदों आरो दिनैनि तारिखाव UPPL खालामनानै माल' दङ बिथांमोनाथ' रायजोनो जेबो होनो हाला ना साख्रि बाख्रि होनो हागोन ना डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हागोन ना स्किम होनो हागोन मा खामानि मावनो हाबावनो दा BPFआ दिनै सरकाराव दङ आरो सरकाराव थायोब्लासो सरकारजों थायोब्लासो माने डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायो दा बेनि थाखायनो बिथांमोननि MCLAफ्रा अपोजिसनाव थानानै जेबो लाब जाया आरो रायजो राजानि जेबो खामानि मावनो हाया दा बिसायख'थिया फैगौ हयथ' 17 मार्चहालागै घोषणा खालामनायनि खोथा दा BPF दोलोआ रेडिखा जों एनि टाइम गाबोन इलेक्सन जाबाबो जोंहा 15थायाव 15था देरहानायनि NDA हिसाबै जा बिनि प्रिपारेसना जाखाजोब्बाय आरो जोङो फर्मेलि भाबै फैबाय थानाय 16 थारिखनिफ्राय जोङो जोंनि केम्पेइनिंखौ स्टार्ट खालामसिगोन पर्बत जरानिफ्राय आराम्भ खालामनानै जोङो मुथ माने सानसेयाव 10ता मिटिं खालामनानै 20ता समस्तिनि सानसेयाव मोनथाम मिटिं जोङो 16निफ्राय 19 थारिखसिम जों मोनसे प्रग्राम जोङो माबा खालामखाबाय तैयार खालामखाबाय दा बेबादिनो 16 थारिखनिफ्राय जोंनि केम्पेइनिं स्टार्ट जासिगोन दा जोंहा बेवहाय जेबो गोनो गोथो गैया BTCआव दा खुनु बिरोधी दल गैला BPFआ मिनि खुसि बारग'लांगोन जोङो रायजो राजाफोरनि खामानि मावना होदों थांनाय बिसायख'थियाव जों जेखौ गेरेन्टि होदोंमोन जों बेखौ गासिबो मावखांजोब्बाय 41st इयार बे बोसोरसेनि थाखाय बे जोबखांबाय आरो नेक्स्ट जोङो 26-27नि थाखाय आरो बेखौ मावबावनोसै इलेक्सन जाबा आरो बे फ्लेगशिप स्किम थांबाय थागोन BPF सरकारा जेसेबां थाबाय थागोन एसेबांनो बे गेरेन्टि स्किमफ्रा सोलिबाय थागोन आरो बिनि अनगायैबो एडुकेसनाव जोंहा जेखौ आगोलाव सोलिबाय थादोंमोन हाग्रामा महिला साननि दैदेननायाव जे जोङो मेट्रिकआव टप 10 थांनायफोरनो 5 लाख सोनाय हायार सेकेन्डारियाव टप 10 थांग्राफोरनो 5 लाख सोनाय बड' MILआव टप माने जाय बांसिन आसामाव नाम्बार लाखिनो हादों बेनो जों 3 लाख सोनाय डक्टर इन्जिनियार फरायनो जों स्कलारशिप होनाय PhD MPhil खालामनो थाखाय स्कलारशिप होनाय बेफोर खामानिया सोलिलांबाय थासिगोन आरो एडुकेसन डिपार्टमेन्टफ्राव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव जुदि साख्रि ओंखारोब्ला BTCनि आन्डाराव जोङो 3% रिजार्भेसन फर स्पर्ट पार्सनेलिटिस बेखौ जों EC मिटिंआव जोङो फुटाब खालामना लाखाबाय दा बे अर्डार लागु जासिगोन दा ओंखायनो जों खावलायदों गेलेगिरि बिथांफोर मोजाङै गेले साख्रि बाख्रिनि थाखाय सिन्था खालामनो नाङा 3% रिजार्भेसन दोननाय जाबाय आरो बिकलांगफोरनि थाखायबो जायफोर माने दिब्यांग फिजिकेलि चेलेन्ज मानसिफोर बिथांमोननोबो 1% रिजार्भेसन दोननाय जागोन दा बेफोरबादि रिजार्भेसन सिस्टेमा जोंना थाबाय थागोन आरो साख्रि बाख्रि ओंखारलांगोन दिनै गोबांथार साख्रि भेकेन्ट दङ दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव एडभार्टिजमेन्ट होनाय जाबाय आरो जोङो एडुकेसन डिपार्टमेन्टनि टेट टिचारफोरनि थाखाय भेरिफिकेसना जोबखाबाय आरो हाइ स्कुलाव जोङो ग्रेजुवेट टिचारफोरनि मासि लांदां जानानै दङ बेनिबो एडभार्टिजमेन्टआ आफ्टार इलेक्सन जाजोबसिगोन दिनै मेडिकेल डिपार्टमेन्टआव दङ भेटेनारि डिपार्टमेन्टआव दङ दिनै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव साख्रि दं दिनै गोबांथार डिपार्टमेन्टआव साख्रि दं जोङो 5 बोसोराव खमैबो BTCआव 5000 जन इयुथ्सफोरनो जों साख्रि होनो हागोन दिपेन बर' आदा बिथांजों आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो सुबिदा मोनदोंमोन आरो आंबो बिथांजों खामानि मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे समाव फैनानै खामानि मावफैयो आरो साफ्रोमबो बर' लाइमोनफोरा वेलकाम दङ एबसुआव खामानि मावनायनि नाथाय बेयाव गोलाव सम सोरबा गोलाव सम मावखांनायनि उनाव बा हाबाफारि मावनायनि उनाव गाव गावनि जिबनाव माखासे गावनि खामानि थायो नखर संसार सोलिनाय आरो एबसुआव खामानि मावनाया टटेलि भलेन्टियार जायो दा ओंखायनो बिथाङाबो गावनि समखौ होलांबाय आरो दा बिथाङा एबसुनिफ्राय ओंखारबाय होननानै आं ससियेल मिडियानिफ्राय खोनादों आं बिथांखौ आंनि फारसेनिफ्राय बेस्ट उइसेस जि बिथाङा मोनसे समाव समाजनि खामानि मावबाय हयथ' दाबो राजनितियावनो हाबनानै खामानि मावगोन बिथाङा जिखि राजनितिक दोलोआव थाया मानो समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावगोन आं बेखौ बिथांनि फारसे मिजिंथिनाय थाबाय नाथाय टाइम आरो सिचुएसनखौ नायनानै
गाव जाहाथे थांखि लायो गावनि भबिष्यता मोजां जानायनि थाखाय आं बेखौ सानो मानोना BTCआव दा BPFआ बयनिफ्राय स्ट्रंगेस्ट पलिटिकेल पार्टी आरो 15-20 बोसोरनि थाखाय गुबुन राजनैतिक दोलोनि दैदेनगिरिफोरा हयथ' बिथांमोनहा गोब्राब जागोनखौ आं नुहुरो मानोना BPFनो दा रायजो राजाया BPFनो मोनसे खाबु होदों आरो जों BPFनि दैदेनगिरिफोरा बे खाबुखौ जोङो माब्लाबाबो मा होनो समायखौ नागार हरा रायजो राजानि खामानि मोजां मावनानै जों बे समायखौ नागार हरगोन आरो जोंनि दैदेनगिरिफोरा ओंखायनो 24/7 जोङो रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो दङ ओंखायनो आं सानो BPFआ 10-15 बोसोरा इजिलि पावाराव थाबावगोन बे समाव जुदि दिपेन बर'मोनहा बा गोबां दैदेनगिरिफोरा अपोजिसनाव थानानै माबायदि बिथांमोना स्ट्रागल खालामगोन बिथांमोननि खोथा नाथाय आंनि गावनि बिदा हिसाबै दिपेन बर'खौ मोनसे समाव एबसु खामानि मावनाय हिसाबै मोजां सम लानानै मोजां बिजिरनानै बिथाङा थांखि लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आं गोदोबो बुंदों आगोलबो बुंदों आरो दाबो बुंगोन जे हाग्रामा महिलारि सारा जेखौ बुङो बेखौनो मावो हाग्रामा महिलारि सारा खम खोथा बुङो बांसिन खामानि मावो बिनिनो फिननाय बिनिनो एन्सार दिनै रायजोआ लाख रायजोआ दिनै नुनो मोनगोन दा दिनै जोंहा आरो गोदान मोनसे बिथांखि नुनो मोनगोन थांनाय AC मिटिंआव मोनसे रिजलिउसन एडप्ट खालामदों पास खालामदों जे स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टआव जायफ्रा स्पर्ट्सजों रिलेटेड दङ जायफ्रा स्पर्ट्सजों थानानै गेलेनाय बादायलायनायफ्राव लोब्बा दङ बिथांमोनखौ मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय 3 रिजार्भेसन खालामनाय हिसाबै मोनथाम खथा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव होनांगौ होननानै AC मिटिंआव रिजलिउसन एडप्ट खालामनाय जाबाय